गेलेमु पेन्सन सान फालिनायजों लोब्बा लानानै दिनै फेरगाव साब डिभिजनावबो फुंनि 6 रिंगानिफ्राय जागायनानै गोलाव मिनि माराथन रेस खारनाय हाबाफारि लानाय जादों। बे हाबाफारिखौ लानाय जादों फेरगाव दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा। बे हाबाफारियावनो बाहागो लाना बेखेवना होयो बिटिआरनि मावफुं सोद्रोमा दावबासा बर' बिथाङा। लोगोसे खौरांगिरिनि सिगाङाव बिथाङा फोरमायदों दि बगेश्वर बरुवानि जोनोम सानजों लोब्बा लाखिनानै बे हाबाफारिखौ गासै मोन 10 साब डिभिजनाव खुंनो लादों होननानै खौरांगिरिनि सिगाङाव फोरमायदों। 3 सेप्तेम्बर बे सानखौ गेलेमुनि सान हिसाबै फालियो आरो देग्लाय गाहायै गेलेग्राफोरनि आजिरा मोननाय सान हिसाबै फालिदों एबा स्पर्ट्स पेन्सन डे बे हिसाबै फालिदों आरो बे हिसाबै जोंनि बड'लेण्ड सरकारा जोंनि दानि बड'लेण्डआव थानाय गासै मोन 10 साब डिभिजनाव बे सानखौ माने खारनायनि बादायलायनाय बा माराथन रेस बे हिसाबै जोङो हाबाफारिखौ लानानै बे सानखौ फालिदों आरो बेखौ जोङो बेनि थाखायनो खालामदों जाहाथे जोंनि गेजेराव जोंनि लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरनि गेजेराव जाहाथे गेलेनाय बे आयदाखौ लानानै जाहाथे गावनि गोसोआव फोथायनाय मोनसे फैयो आरो थुलुंगाखांनाय फैयो बेखौनो नोजोर बोनानै जोङो बे गेलेनायनि सानजों लोब्बा लाखिना बे हाबाफारिखौ जोङो खुंनाय जादों आरो नैबे दिनै फेरगाव साब डिभिजननि सिङाव बे हाबाफारिखौबो जोङो खुंफानाय जादों आरो बेवहाय गासै 80सा खारग्रा बादायलायगिरि बिथांमोना बाहागो लाबाय आरो बेवहाय जोङो गासैबो साब डिभिजनाव जोङो बान्थाखौ समानैनो लाखिनाय जादों। गिबि देरहागिरिखौ फार्स्ट प्राइजखौ जोङो 2000 आरो गांसे ट्रफि आरो जोंनि सरकारनिफ्राय गांसे सार्टिफिकेट, नैथि राउन्डनिखौ 1000 गांसे ट्रफि गंसे ट्रफि आरो मान बिलाइ आरो थामथि गेलेगिरि बिथांनोबो सार्टिफिकेट रां आरो ओमफ्राय गंसे ट्रफि बे हिसाबै जोङो लाखिनाय जादों। गिबियावनो आङो जमुना बर' आरो सन्जय बिथांमोनखौ बड'लेण्ड सरकारनिफ्राय हाजासे साबायखरखौ जासिबाय आरो बेस्ट उइसेस बिथांमोननो जासिबाय आरो आं जोबोद गोजोननाय मोन्दों। मानो होननानै बुङोब्ला सन्जय बिथाङा आंनि 32 नं फेरगाव समस्तिनिनो बे हिसाबै बिथांखौ आङो जोबोद साबायखर होबाय आरो आंनि गोसो गोरबोनिफ्राय गोजोननायखौ बावहरबाय। लोगोसे आसाम सरकारखौबो आङो हाजासे साबायखर जासिदों। बेबायदि हाबाफारिखौ लालांबाय थायोब्ला निस्सय जोंनि गेजेराव गेलेनाया जौगागोन आरो जायफ्रा गेलेनायखौ गावनि जिउनि पेसा महरै लानो नागिरदों बा जिउनि माने खामानि हिसाबै साननानै लादों बिथांमोनाबो बेबायदि खालामोब्ला सरकारा बिदि खालामोब्ला बिथांमोनावबो फोथायनाय फैगोन आरो इयुननि समफोराव जोंनि गेलेनाया जौगालांगोन आं बेखौ मिजिंथियो। जायफ्रा दिनै गुबुन गुबुन आयदायाव गेलेगासिनो दङ आं बिथांमोनखौ खावलायगोन बिथांमोना गोसोआव फोथायनाय लानानै जाहाथे गेलेयो आरो गावबा गाव इभेन्टआव माखासे डिसिप्लिन दङ बे डिसिप्लिनखौ मानिनानै जाहाथे बिथांमोना सोलियो आरो जोंनि बड'लेण्डआव दाख्लै 2020 मायथाइनि 27 जानुवारियाव जालांनाय बड'लेण्ड टेरिटरियेल रिजन बिनि सुक्ति बायदियै गंथाम साब डिभिजनाव जोंहा साइ सेन्टार बानायनो गोनां दङ। बाक्सा, चिरां आरो उदालगुरि बे गंथामावबो साइ सेन्टार बानायनो थाखाय कनसेप्ट पेपारखौ जोङो अलरेडि बानायबाय आरो बेनिफ्राय गंसे नेसनेल लेभेलनि स्टेडियाम बेखौबो जोङो कनसेप्ट पेपार बानायबाय थादों आरो गोग्गाथाव बाथ्रा नेसनेल स्पर्ट्स इउनिभारसिटि बेनि कनसेप्ट पेपारखौबो जों अलरेडि बानायबाय थादों। बेखिनिया जुदि जायोब्ला निस्सय जोंनि गेलेगिरिफ्रा गोबां थुलुंगानाय मोनगोन आरो जिहेथु निउ इडुकेसन पलिसियाव गोदान सोलोंथाइ मावथांखि बेयाव गेलेनायखौ मोनसे गोनांथार आयदा एबा कम्पालसरि साबजेक्ट महरै थिसननो नागिरदों। दा बियो जायोब्ला जोंनि गेलेगिरिफ्रा आरो बांसिनै थुलुंगा मोनगोन आरो खम दिननि गेजेरावनो जोंनि बड'लेण्डआवबो जोङो स्पर्ट्सआव माखासे भेकेन्सि जाना थानाय गोनां जानाय माखासे पस्टखौ जोङो थिसननो थाखाय अलरेडि जोङो थांखि लाबाय। स्पर्ट्स डिपार्टमेन्ट स्टेटनिफ्राय बा रायजोनिफ्राय जोङो बे पस्टफोरखौ सेंसन खालामनानै लाबोदों आरो बियो जायोब्ला जोङो साब डिभिजन लेभेलाव जोंनि स्पर्ट्सनि अफिसखौ जों गायसननो हागोन आरो बेखौ गायसननो हायोबा गोबां क्लाब ससाइटि बा गेलेगिरि बिथांमोना सरकारनिफ्राय खाबु मोननायखौ गोरलैयैनो मोनगोन आरो जों बेखौ थिरांथा लागासिनो दङ। जायफोर क्लाबा दासिम रेजिस्टार गैया बिथांमोना जाहाथे रेजिस्टार खालामना लानांगौ आरो माखासे क्लाबा हयथ' भेलिडिटि गैला रेजिस्ट्रेसना बेखौबो भेलिडिटिखौ रिनिउ खालामना लानांगौ। बेनि उनाव जोङो बिथांमोननो माखासे अनसुंथाइ माखासे थुलुंगाखांनाय माखासे गेलेनायनि आगजुफोरखौ जोङो अलरेडि रानबाय आरो गोबां उनाव जों रानबावनो थाखाय थांखि लानाय जादों। এইটো আমাৰ বিশেষকৈ বিটিআৰ গভৰ্ণমেণ্টৰ এটা খুব প্ৰশংসনীয় পদক্ষেপ যিটো আমাৰ বিটিআৰ 10টা মানে মহকুমা
আটাইকেইটাতেই আজিৰ এই 3 ছেপ্টেম্বৰটো অৰ্জুন ভোগেশ্বৰ বৰুৱাৰ জন্মদিৱসৰ লগত সংগতি ৰাখি আমাৰ অসম চৰকাৰে ষ্টেট স্পৰ্টছ পেঞ্চন ডে হিচাপে আয়োজন কৰাৰ কাৰণে নিৰ্দেশনা জাৰি কৰিছিল আৰু সেই উদ্দেশ্যে আমাৰ আজি ভেৰগাঁও মহকুমাটো আমি হাফ মাৰাথন ৰেচ সফলভাৱে আমি সমাপ্তি অনুষ্ঠিত কৰি জাষ্ট শেষ হৈছে আৰু ইয়াত যথেষ্ট সংখ্যক পাৰ্টিচিপেণ্টছ আমি ইয়াত পাইছোঁ প্ৰায় 100 পাৰ্টিচিপেণ্টছ আমাৰ আজিৰ এই মাৰাথন ৰেচত অংশগ্ৰহণ কৰিছে আৰু এটা খুব শুভ মানে লক্ষণ বুলি ক'লে মই ক'ব খোজোঁ কাৰণ আমাৰ এই অঞ্চলটো হৈছে অতি পিছপৰা এনেকুৱা পিছপৰা অঞ্চলত এনেকুৱা ধৰণৰ কাৰ্যসূচীবিলাকে আমাৰ এই অঞ্চলৰ খেলুৱৈসকলৰ মনোবল বৃদ্ধি কৰাত যথেষ্ট সহায় কৰিব বুলি পেলাই মই দাবী কৰিব পাৰোঁ মানে সাব ডিভিজনত 10টা সাব ডিভিজনতে আজি ষ্টেট স্পৰ্টছ পেঞ্চন ডে হিচাপে হাফ মাৰাথন মানে ৰেচ এই কম্পিটিশ্যনটো অনুষ্ঠিত হৈছে আৰু আমাৰ ওদালগুৰি জিলাত বিশেষকৈ ওদালগুৰি আৰু ভেৰগাঁও 2টা সাব ডিভিজনতেই আমাৰ এই হাফ মাৰাথন কম্পিটিশ্যনটো আজি অনুষ্ঠিত কৰা হৈছে আৰু মই জানিব পৰা মতে ওদালগুৰিটো সফলভাৱেই এই হাফ মাৰাথন কম্পিটিশ্যনটো সমাপ্তি ঘটিছে আৰু আমাৰ ভেৰগাঁৱত যথেষ্ট সংখ্যক প্ৰতিযোগীয়ে ইয়াত অংশগ্ৰহণ কৰিছে এইটো আৰু ইয়াৰ এই অঞ্চলৰ ৰাইজ গোটেইখিনি আমাক সহায় সহযোগিতা আগবঢ়াইছে আৰু আজিৰ যিটো কম্পিটিশ্যন বা হাফ মাৰাথন ৰেচ এইটো সাফল্যমণ্ডিত কৰাত তেখেতসকলে অৰিহণা খুবেই